दिनै आं फोरोंनो सानदों दिनै गोबाङानो गावनि आखायाव एन्ड्रइड मबाइल थाब्लाबो फेसबुक वाट्सएपल' सालायनो रोंगो नाथाय इन्टारनेटआव गोबां बेबायदि लेटेस्ट एप्लिकेसन बा गोबां इनफरमेसन नागिरनो रोङा बा गोबां मिथियिखौ मिथिनो रोङा नाथाय फेसबुक वाट्सएप गेलेनायाव गोबां मानसियानो गोरों नाथाय गोबां बेफोरबायदि एप्स एप्लिकेसन सफ्टवेयर गोबां आरोदि दं जायफोर जों इन्टारनेटआव माने खायसे गोबाङानो मिथिया ओंखायनो आं दिनै मिथिहोनो नागिरदों दा नैबे मोनसे गोरलै माने जायफोरा रोङा बिसोरखौबो मिथिहोनो नागिरदों माने इमेल आइडि बानायनो थाखायनो सोरबा साइबार केफआव कम्पिउटार शपआव थांनानै गोबां 30 थाखा 40 थाखा फैसा गारो दा गावनि आखायाव एन्ड्रइड मबाइल थाब्लाबो बिथांमोना रोङा दा आं बिथांमोनखौ फोरोंनो नागिरदों मबाइलावनो माबायदि इमेल आइडि खुलियो दा फार्स्टआव नोंथाङा ब्राउजाराव थां क्रोम ब्राउजार जिहेतु थायो बेयाव थां बेयाव क्लिक खालाम बेयाव लिर क्रिएट जीमेल एकाउन्ट बे क्रिएट जीमेल एकाउन्टआव थां क्रिएट जीमेल एकाउन्ट क्रिएट जीमेल गुगल एकाउन्ट बेयाव नोंथाङा नोंथांनि नाम नोंथांनि मुंखौ लिरबानो जाबाय साप'ज आं लिरबाय समायना लास्ट नेम नोंनि टाइटेला मा समायना बर' दाना नोंनि इउजार नेम नोंनि इमेल एकाउन्टआव माबायदि लानो नागिरदों नोंनि इमेल एकाउन्टआव माबायदि मुं लानो नागिरदों दा नोंना माथो समायनाखौ लिरबाय समायनानि उनाव नों उनाव माबाफोर होनो नागिरबावगोन नामा आरो जुदि एभेलेबल नंगौना नङा बेखौ नायग्रो समायना अलरेडि लाखानाय दा नों समायनानि उनाव माबा दाजाबदेरनांगोन साप'ज नों पिन नाम्बार दाजाबनो हायो फन नाम्बार दाजाबनो हायो दा साप'ज समायना 36 होबाय नाम्बार दाजाबदेरबाय होमबानो एभेलेबल नंगौना नङा नाय बेबो अलरेडि लाखानाय ओंखायनो नों माबा मोनसे गोलाव फन नाम्बारखौनो लिरना होनो हायो दा समायना बर'खौ दाजाबदेरबाय समायना बर' 3 4 5 6 बे एभेलेबल दानिया नों पासपर्ट चुज खालामदो नोंनि गावबागाव पासपर्ट नों मा होनो गोसो साप'ज पासपर्टखौ एसे स्ट्रङै लाखि जाहाथे गुबुना जेन नोंनि इमेल आइडिखौ खुलिनो हाया आरो खनसे कनफार्म खालाम मा पासपर्ट लिरदोंमोन बेखौनो लिरफिन दानि नोंनि डेट अफ बार्थ मा सानाव नों जोनोम जादोंमोन बेखौ होबानो जाबाय जेन्डारा लिरबानो जाबाय हौवाना हिन्जाव मेल फिमेल नोंहाथ' इण्डियान दानिया फन नाम्बारखौ लिरबानो जाबाय नोंनि कारेन्ट इमेल एड्रेस दंना गैया कारेन्ट इमेल एड्रेस गैयाब्ला गैया बादों लिरबानो जाबाय दाना नोंथ' इण्डियानि दानिया कन्टिनिउ खालामबानो जाबाय आइ एग्रि लिरबानो जाबाय नै जाबायनो नाउ यू आर रेडि टू सर्च क्रिएट एन्ड collaborate across lots of Google products दा Google productsनि गोबां बेबायदि सार्भिसेस नोंथाङा मोननो हासिगोन दानिया कन्टिनिउ खालाम दानिखौ सेभ खालामथ'वा आरो साप'ज कन्टिनिउ खालाम नै जाबायनो वेलकाम समायना बर' कन्ट्रल प्रटेक्ट एन्ड सेक्युर एकाउन्ट अल इन वान प्लेस दानिफोर सार्भिसेसखौ नोंथाङा मोनसिगोन बेयावनो जाबाय दा नोंहा प्राइभेसि चेकआप बेफोरखौ खालामनो हायो गावबा गाव खनसे खुलिबाय नायबालांबानो बेफोरखौ मिन्थिगोन पार्सनेल इनफरमेसन प्राइभेसि नोंनि पार्सनेल इनफरमेसनखौ बेयाव दाजाबदेरनो हागोन
सिकिउरिटि चेकआप खालामनो हागोन बेफोरखौ होनो हासिगोन दाना नोंनिया जाबाय बे एकाउन्ट नों खुलिबाय दाना नों बेखौ खुलिबाय नालाय दाना नों डाइरेक्ट जिमेलाव थांनो हासिगोन गामि एरिया नालाय एसे स्ल' सोलियो नेटआ नोंनि जिमेलाव दा बर्थमान जेबो मेसेज गैया फैथ'वाखै इनबक्सआव मोनसे फैना दङ दा नै गुगोलनिफ्राय फैदों मा होनदों डियार समायना I'm so glad that you have decided to try out our Gmail. Here are few tips to get you up and running quickly. बेयाव नोंखौ माने बिसोरो विश खालामदों माने गावसोरनि सार्भिसनि थाखाय गोबां सार्भिसेस दं बेफोरखौ नोंथाङा नायबानो जाबाय बेफोरखौ माबाखौ नोंहा अके जाबाय नोंहा इमेल आइडिया बानायबाय जाबाय आरो नोंहा इमेल आइडिया दा आरो इमेलाव गोबाङानो मिथिया इमेलाव माबायदि गावनि डकुमेन्ट्सखौ एटेच खालामनानै गावनि फाइल गावनि फट' भिडिअफोरखौ माबायदि हरो बेखौ गोबाङानो मिथिया दा नैबे भिडिअ आं बेखौनो नों जास्ट इमेलखौ आन्था मादि खुलियो बेखौ मिथिबाय दा उननि मोनसे भिडिअ आङो फाइल डकुमेन्ट्स फट' भिडिअ बेफोरखौ इमेलनि थ्रुयै मादि हरो बेखौ आं फोरोंगोन दा नैबे भिडिअ आं गोलाव जागोन ओंखायनो आं भिडिअखौ एसेनो बानायनानै दोनथ'बाय दा आं आसा खालामबाय गोबाङानो माबायदि इमेल खुलियो बेखौ मोनथिबाय आरो आंनि कमेन्ट हरबानो जाबाय माबाफोर प्रब्लेम जायोब्ला इमेल खुलिनायाव आं हानायमानि हेल्प खालामगोन दा थेंक इउ दा आंनि भिडिअखौ आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो थाखाय नोंथाङा साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो हायो आरो गोबांखौबो मिथियो शेयार खालामनानै इमेल आइडि मादि बानायो दा बेखिनियानो दा आं थेंक इउ आसा खालामो उनफोराव नोंथांमोनखौ आरो लोगो मोनफिनगोन थेंक इउ फर वाचिं बड' टेक्निकेल चेनेल